खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटुब चेनेल थामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजो जिउ भगबानलाय महर लान सोनाफोर दाम गै एमफ्राय बुस्थुफोरा जेबो सिनायलांबानो जाबाय आं हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो मिन्थिया सोनाफोर आं जेबो खालामगोन ना खालामा इन्टारेस्टिंखौ आरोना थान्दा रायलायनानै मिन्थिखाबाय जानांगौ दुखुनि समाव अब्लाबो आं एसे मिनि ब्लग्सखौ लाबोनो सेस्था खालामगोन सोनाफोर स' नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैनि ब्लग्सखौ आं मा शेयार खालामलांनो हायो आरोना आंनि दुखुआव नोंथांमोनाबो आंजों एसे लोगोसे थाफादो मा मावनांगौ आं एसे तैयारि खालामनानै लागोनसै आरोना ओंखाम जाखां लोंखां जों एसे गोबाव रायलायबाय ओमफ्राय नै ओंखाम लांफानो नागिरदों मोनानि ट्रेना माने 4टायाव होनदों ओमफ्राय मोनायाव जानो थाखाय एसे लांफानो नागिरदों ओमफ्राय बेदर थेदराथ' बिदिनो जायानो जाहैबाय बियो ओमफ्राय जास्ट नाफोरखौल'सो जायो बेफोरनो ओमफ्राय नै आसार दाखालै बानायनाया बेखौ लांनो जाहैदों नै थेमा फिसायाव एसेल' लांगोन बियो बेखौबो बारा लाङा जाहैदों आरो मा होननानै बुंनो बिदि माबा एन्थाब फिथा लारु लारा बे थैनोबो लांनो नागिरला आरोना गोदो सेंग्रा समावहाय गोदान साख्रि मोननायफ्राव एसे इन्ट्रेस्ट मोनोमोन जाहैदों बेफोरखौ लांनो खिन्थु दा लाङोबा आंहा अननानै एसे बानायनानै हरनो गोसो जायो लागै एसे खस्थ'आनो मोनथों बाट लाङाबा माथो खालामबावनो फार्स्ट हाबा जाजेननायाव खनसेसो सानैजों देनानै लांदोंमोन खोमा बावलायलांबाय आङो खिन्थु दा एकदम जाथारला बाथारबाय थावनि बुस्थुखौथ' जानोनो बाखायो गाव जालानो होनजासै आरोना लांलानो होनजासै बेखौल' लाङोबालाय बेखौनो सोनानै होनसै आरो माथोबाव लांनायाबो नै बथल फिसायावसो लांबावगोन जाहैदों हानि बथल सुनानै दोनखादों आं बेखौनो गोसोखांनानै बेनोनो खामानि होगोन होननानै आरोना फटिक लांगोन ना बिफा फटिक जाबाय थाबथान सिगां देहा आख्लायनानै लागोनसै आङो एसे आरो रायज्लायनो समय मोनबावनायनि आरोना ससे दोनफैबाय आरोना स्टेसनसिम जोंनालाय आरो माथोबाव स्टेसनसिम दोनफैनायावलाय अबे लाइटजों फैगोन ओमफ्राय देलाय नायलाय बाबाया बोरै बामनांगौ खानथफ्ला दाख्लै ज' फैनाय लोगोआबो फैगासिनो दं आरोना बे ट्रेनजोंनो साबायनो इसना हरदो थांलागानि बाबायालाय बाबा बोरो मानसियालाय बाबानि ओंखाम लानानै मालाय बाम जाखादो फिसाजोआ मालाय बिफाजोंसो थायो नालाय आंहानो बेगखौ एसे बोनानै होबाय आरोना बोनोबो मोनफेराखैना बिदि बेग आयदै सोनाफोर दुखुबाबो आं मिनि ब्लग्सखौ बानायगोन थांनो लागायाव एसेबो दुखु देखायहरनो आं गोसो गैया आरोना फैगौबो आरोना ट्रेनाबो नै बोरैबाथार एडभान्स फैखायाखै फैनाया जोङो जाया बेफोरबायदि ट्रेना मानो एथबां थाब फैयो बाल बेफोर दिनालाय भगबान अबे गोरोबाव हमथानाङा हायो बाबा बोरो बाबाया बेहाबो बिफाजोंसो बामजानो आरोना बेग लानाया आथा सिथा बोरो दाबो मोना नोंना माबाया बोरो सिट दाब्बायालाय गारियासो खालायलांसिगोन iya Dadia iya Dadia hai ayo malah mini lah ya bisa mana nih
गाखोफानो दावराव आरोना एसे गाखोफाथारनांबाय फिसाजों थांफानोसै बाबाजों माव आयै जारलाहाय जोंनि दिनफ्राबो बाबानो दा गाखोसै आं आखाइखौ हानोसै फैदो माव फैदो खारथ'यैखाय एसे बाहेरायाव जिरायफैबावबाय आरोना जावखो माला फैनो मोनबावो लेट ना माथो ना खारथ'वाबा हामगौ नङा खारथ'वाबा हामगौ होनदां नर्थ इस्ट एक्सप्रेसनो थांबाय मालाय बाबाया थांबाय मा आयै आंनि फिसाया भगबान फैगोन मा गाबोन फैगोन जेबो लेबा गाबनाङा दे गाबनाङा नाङा सना दा फैगोन आयो बाय बाय सना बाय बाबाखौ बाय होनदो दे हामा दे मा बाय होनदो बाबाखौ औ दसेनो गाबनाय दसेनो मिनिनायसो हे प्रभु बाबाया थांबाय दे मा दे जाबाय दे सना दे दे मा दे ओइ सना ओइ मा बाय बाबाया गाबोन फैफिनगोन ना डिउटि थांबाय मा नाहरलाय आंखौ नाहरबावलासो ट्रेनखौसो नांबाय थानोसै मालाय बाबा मामा माव बाबाया डिउटि थांबाय ना सना ओमफ्राय आं बे ट्रेन थांखांबाथाय दसे जिरायाबा थांनो रोङा आरोना दसे एसे बेहाय रेस्ट लालांग्रोनांगौ माथाखौ एसे थान्दा खालामनानैसो आङो थांफिननो हायो आरोना सनाफोर आंना बे हालोद ओमफ्राय माबायाव जम्मुआव पस्टिं जाबाय आरोना सनाफोर जम्मुआव थांसिगोन दा नर्थ इस्टजों थांबाय बिसोरो गैयालै मा गैया फैदो फै दसे दाबे फैदो नायथिं गैया होनबाय थाबाय हनै मा सोर थांखो थांबाय बाबाया थांबाय खालि स्टेशन खालि गारि सालायग्रा खालि जोंनि जायगा गासिबो खालि दादियाबो थांबाय मा औ दादियाबो थांबाय मा नाहरबाय थाखो दादियाबो थांबाय बाबायाबो थांबाय बिदिनो जोंना दोनफैनोसै आरामसे थांखांबाथाय थांफिननो रोंला मा औ सना आसि थुयै नायलाय आदा न'आव गाबज्रिख्राव हैबाय थाबावगोनसो बियो बिदिनोसै जोंनालाय जिबना थांलायगोन फैलायगोन आरो माथो फैलायगोन थांलायगोन थांसै माथो थांसै एबारना बिदाखौ बुथुमलायबाय बिफाया थांबाय नालाय बिदाखौ बोबाय एबार थांसै मा न'आव थांसै सना न'आव थांसै फैदो न'आव थांसै फै बेयाव थाबाय थाबाबो बारा जानाय नङा जोंना फैदो आखाइ हमदो सना फैदो आखाइ हमदो अट'खौ दायो जागोन फैनायाव फैबाय साब्रै थांनायाव थांदो साथाम जों फैनायजों एसे उनावनो ट्रेनाबो सफैखादोंना ओमफ्राय टाइमानो 4:00खामोन अब्लाबो 4:00नि सिगाङावनो सफैदों माने क'क्राझाराव एडभान्स सफैदों आरोना बुस्थुआहाय थ' एसे बेहाय रायज्लायबावनो मोनबाय 15 मिनिटसो बेबो जोंनि थाखाय बहुद अब्लाबो एकदम एबारनि सुटि फैनायखौ आं बहुद माने खम थोआ लोमा बोरैबा मोन्दों आरोना माने 12 दिनल' खुनु बेला सुटि फैफेराखैमोन बियो ओरैनो बिहाराव थानाय समाव खनसेखालि सानथाम ओमफ्राय खनसेखालि बिदिनो सानब्रै ना मा फैदों आरो बेखौ सुटि बायदि नङा नालाय बेखौ बारा आसा खालामखाया होमबाबो सुटि हिसाबै फैनायखौ आङो एसे गोबाव थाबा
माने एसे मोजां मोनो आरोना ओमफ्राय दा 12 दिनल' फाग्ला जेबो नंला माथो खालामबावनो पस्टिंनिसोमोन नालाय थाब थांनानै मालाबा फैफिनगोन दे आङो थाबनो होनना बुंदों दा माला फैयो बुंबाबो बहाथो साननाय बायदि जानो सिगांनिफ्राय बानायखानानै दोननाय प्लेनिंफोरबाबो बिदिनो भंग जायो जोंना प्लेनिङाथ' बहुद खालामदोंमोन जोंबो सामार भेकेसनाव एसे बुरजा प्लेनिं बानायदोंमोन सनाफोर आं सिगाङाव बबेबा ब्लग्सआव बुंदोंमोन खिन्थु जाफुङासै आरोना जोंना बिदिनो साननाय बायदि जाया मा बुंनो अरजाला थांनोसै जों एबार साथामजों स्कुटिजों थांफिनसै साथाम जिबना सुरु जाफिनलायबाय जोंना फैदो मा बिराद मोजां थाबायगासिनो फिसाजोआ थ'दो एबार नायल' जाल' एबारना बिदाखौनो हमफिनबाय नै ओरैनोथ' बिफाजों हमै बामजायै बेरायनो मोन्दोंमोन 5 मिनिटसोनि उनाव फन हरफिनबायानो बिथाङा बियो मिन्थिखायो आं गावखौ दोनफैखांबाथाय गाव थांखांबाथाय दसे स्टेसनाव जिरायनानै थाफ्लाङो माने लगे थांफिननो रोङा आरोना हारसिंबाथ' एसे गोबावसिनसो जिरायफ्लांबावो दा फिसाफोर गेलेंखेसेखायसो 5 मिनिटसो जिरायबाय आरोना दा आंना माथाया खामानि होआ सोनाफोर आथिं आखाइया बारा खामानि होनो नागिरा आगाना माने होफिननो रोङा जायो आङो आथिंनि आगानखौ उल्था लांफिननो हाया जायो आरोना आङो बिथांखौ दोनलांखांबाथाय बे आंनि नियमखा आरोना फार्स्टनिफ्रायनो जेब्लानो दोनबोयो अब्लानो बिदि जायो गोदो फिसाफोर गैयियावबो बिदिनो खामोन आङो दसे गोबाव जसोफ्लाङो आरोना माथो होननानै बुंबावनो ओरैनि मानसिया ओरैनि मानसिया ओरै थालायलायो बयबो बिदिनो जोंनिल'थ' नङालायो न'खर नागारनानै थांनाया अब्लाबो बे गोसोखौ बोरै बुरखायनो जायो आरोना जेब्ला एसेखिनि दिन ज' थानानै बा थांफिननाय दिन जायो हार्ड जायो जायफोर बाहेरायाव थायो आरोना बेफोरनि थाखाय बेफोरखौ आंल' नङा बेफोरखौ बयबो मिन्थिखासिगोन जायफोरा बाहेरायाव थालायलायो आरोना बेखौनो गोदान बाथ्रा नङा थ' बारस'नानैसो थांनांगौ आरोना रेलगेटखौहाय जों ओरै गिदिंनानै फैयाखै फ्लाइअभारजों फैलायलायासै माने बारस'नानैसो फैखादों ओरैहाय बेगाबो मोनसेल'मोन नालाय जेने थेने सानैजों हमनानै बारस'नानै फैदों आरो थ' स्रां मोजां मोनथारदों ट्रेन आइया सोरखौ गाबज्रिखो बे आयै ट्रेन बायनो गैला मा थांबाय थ' गाबोन बाबा फैबाथाय आरो नायफैफिनबावगोन थुरिथ' दादियाबो थांबाय मायै भिडिअ कलिंआवबो नुहुरो नालाय बे सासे बिफानि लोगोखौबो दादि बामनो आदानिसो बामसै नायदो एबारना बिदायासो दाय जालायबायनो बिमाजों बामजाला थ' आंबो बारस'नायाव बामसै ससे बामजानोसै दादाजों आयै सना नै सेन्देल गहां जानायखौ नारसोलाय आंनि फिसाया बिफाखौ गैला नालाय आंहा एबार फिसाफोरनि मोखांखौ नायनाय थादोलाय इसोर 12 दिनल' गोदाव सोराव थैगोनसो ओंखायनो सनाफोर आं फार्स्ट टिकेट दाननाय फैजेननाय समाव नोंथांमोननोबो खिथायाखै सोरबा बहुद आगैमोन होननानै सोंदोंमोन आरोना बेसेबां दिन आब' होननानैहाय 12 दिनल' सनाफोर 12 दिनल'मोन ओंखायनो खिथायाखै आंखौ मोजां मोनग्राफ्रा नोंसोरबो दुखु मोनगोन 12 दिनल' होननानै आरोना ओंखायनो खिथायाखै आङो भगबान थाबायनोसो जाबावबाय नै बामजाबावलासो खि गलांनाय थायो होनबाय आंनि फिसाफोरा मानो इदि थैगोनसोहाय फिसाफोरना फिसा फै बामसै आं फै बामनो फैदो बामसै गोलैयो खि गलांनाय थायो सना दे दा न'आव थांनानै खालाव खासाव गाबज्रिनानै बिमाखौसो खालाव खासाव खालामसिगोन ओंखारालै सना खि थायो ओंखारा थेवबो थाबायबावथारगोन आरोखि थ'दो सोरखौ नेबावखो मा नागिरबावखो आयै फिसा दासिमबो बायबाय आरोना नै स्टेसन बारागौ मानि बायबाय होनबाय थासिगोन आं फिसाया र' आं बामसै र' सोरबा सालायनायाव गाखोबावदो एबार होमबाबा सोरबा सालायनायाव गाखोबावदो एबार बिमा सालायनायाव गाखोबाव फैदों ओइ नानि फै थांसै नै हालोदा बिदि जाफिनबाय जोंना नै ड्राइभार जाफिननांसिगोन आंहा दिनै सनिबार आरोना सनाफोर खालिथार जायगाफ्रा थांनोसै सिदा न'आवहाय सफैबाय सनाफोर रुमाव आरो माथोबाव आरोना खालि रुम मोनथ'सिगोनलाय गोसोखौ गाज्रि मोनथ'सिगोनलाय गैला ओरै नायबाबो नुला ओरै ओंखाम संग्रायाव नायबाबो नुला आरोना जेरावबो नुथ'ला होननाय जानोसै जेबो नंला सनाफोरा ओमफ्राय आङो दिनै बेखिनिखौनो शेयार खालामबाय जोंना फौजि बिथाङा थांबाय सुटिया जोब्बाय दिनै 13 थारिख शनिबार आरोना
ओमफ्राय बिदिनो बिथांमोननि ट्रेना डाइरेक्टथ' नङा दिल्लीनिफ्राय आरो दिल्लीनिफ्राय ससे बिदिनो जम्मु बिदि थांसिगोन आरोना सिगाङावबो बियो बिथिंजाय पस्टिं जाखांबायमोन जम्मुआव थांसिगोन आरो सिदा सिदि बेनिफ्राय आगोलावबो सेंग्रा समाव बियो बिथिंजाय पस्टिं जाखांबाय जाहैदों ओमफ्राय गिदिं आरो बेयावनो मोनहैबावबाय आंहा आरो गोसोफ्राव एसे सानबायमोन दालाय गथ'फोर उन्दै दङ आंनोबो माजे नांब्रबगौ जायो मानिबा समावहाय एसे खाथि खालायाव पस्टिं जायोबा मोजां मोनो आरोना दा माथो होनबावनो फौजि जिबन जोंनि जिबन स' एनिवे सोनाफोर आं भिडिअखौ दोनथ'नोसै एसे रेस्ट लानोसै फुंनिफ्रायनो दिनै एकटुग्रा रेस्ट गैया लुखुर लाखार दसेनो सुखु दसेनो दुखु रायलायनाय मानाय आरोना स' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामना खोन्थालांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय